लोगोफोर नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ साख्रिनि रादाब बे जाहैबाय जब अइल इन्डिया लिमिटेडनि गाहाय दङ नोंथांमोना नुनो मोनदों फारियै डिटेल्स नुलांगोन जोबजासिम नायलांबानो बुजिनो हागोन गासैखौबो बाहाय नुनो मोनदों लास्ट डेटआ जाहैबाय 26 दानि अक्ट'बर 26 अक्ट'बरनियावनो जोबगोन बे लास्ट डेटआ ओमफ्राय जुनियर एसिस्टेन्ट पस्टनि नेम गासै 19टा पस्ट दङ एसटी जोंनि सिडुल ट्राइब एसटी हिसाबै जोंहा मोननैल' पस्ट ओमफ्राय आदारा 17 दङ नोंथांमोना डिटेल्स गुबुन-गुबुनफोरनिखौ नायनो हागोन बर' हिसाबै आङो बर'आ एसटी नालाय ओंखायनो एसटीखौल' आं खिथानाय जादों आदार केटेगरिफोर दङ बाहाय गुबुन-गुबुनै जेनेरेल आरो एबिसि एमअबिसि बिसोर गासिबो दंजोबो नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन आरो लोगोफोर बेबायदिनो गोबां गुबुन-गुबुन साख्रिनि रादाबजों लोगोसे इडुकेसनजों सोमोन्दो थानाय भिडिअ बाहाय हगारो नोंथांमोना सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा चेनेल साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेल थुनानै लाब्लानो जाबाय इडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ नुनो मोनगोन नोंथांमोना बाहाय 10+2 अर्थात हायार सेकेन्डारि पास जानांगोन हायार सेकेन्डारि पास जाबासो बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन बेजों लोगोसे मिनिमाम 6 मान्थ कम्पिउटार एप्लिकेसन थानांगोन होनदों 6 मासनि कम्पिउटार कर्स लानाय जानांगोन होनदों जायखिजाया कम्पिउटार कर्सबानो जागोन बाहाय डिपिसिअ जानो हागौ पिजिडिसिए जानो हागौ पिजिडिसिएबाथ' 1 मार्कनि बारा जाहैबाय जायखिजाया 6 मान्थ मिनिमाम होनदों बेखौ नोंथांमोना लानांगोन बेनिफ्राय टाइपिं स्पिडा मिनिमाम 30 वार्ड पर मिनिट जानांगोन होनदों मोनफ्रोमबो मिनिटआव नोंथांमोना 30 वार्ड बुनो हानाय जानांगोन होनदों टाइपिंखौ बिनिफ्राय एप्लाइ मोडआ जाहैबाय जोंना अनलाइन नङा अफलाइनसो बियो अफलाइनजों खालामनांगोन बाय पस्ट एबा नोंथांमोना जायखिजाया थांनानैबो हैनो हानाय जागोन आरो बाय पस्ट फाथायहरनोबो हानाय जाहैगोन दा बेवहाय मा दङ नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय बाहाय नुनो मोनदों गासै पस्ट दैथायहरनायनि नोंथांमोना डिटेल्स हरनो आखायाव लादों बे जाहैबाय नोंथांमोना बाहाय नाय फारियै नुनो मोनदों टु मेनेजार ERPL, प्रिन्सिपाल हेडक्वार्टार्स बेखौ पाइपलाइन हेडक्वार्टार्स बेखौ नुदों ओमफ्राय बेनिफ्राय नुनो मोनदों अइल इन्डिया लिमिटेड पस्ट अफिस उदयान बिहार बेनिफ्राय गुवाहाटी कामरुप मेट्र' पिन 781171 बेखौ मोजां नायना लानानै नट खालामना लाब्लानो जाबाय बेखौ नोंथांमोनहा माब्रै एप्लाइ खालामनायाव इउज खालामो बेखौ जायफोरा खालामखायो नोंथांमोना बयबो मिथिखागौ दा बेखौ नोंथांमोना इनभेलपनि सायाव लिरनांगोन ओमफ्राय बेखौ एड्रेसखौ बे सायाव लिरनानै हरनांगोन नोंथांमोननि थ्रुआव बेनिफ्राय बेक साइडथिंजाय नोंथांमोना फर्मखौबो लिरनो हायो फर्म सोरनिफ्राय होदों नोंथांमोना बेखौबो लिरनानै हरनो हायो आरो नोंथांमोनहा बे एनभेलपनि सिङाव मोनसे एनभेलप लिरनानै हर नोंनि सेल्फ एड्रेसखौ थु होनानै उमुक उमुक बसुमतारी नार्जारी ओमफ्राय नोंनि गासिबो डिटेल्स एड्रेस भिलेज एबा स्ट्रिट जेसेबां बबेयाव मा थायो नोंथांनि गासैखौबो पिन नाम्बार होजोबनानै एनभेलप सिङाव हरनानै दोनबानो जाबाय मानो होनबा आरो बाहाय नोंथांमोना 5 रेभिनिउ टिकेट मिनिमाम 5 रुपिसनि नोंथांमोना सिथाबनानै हरफा ओमफ्राय होमबाना बियो जुदि नोंथांमोननो कल लेटार हरनांगौबा नोंथांनि बे एनभेलपआवनो सोनानै बाय पस्ट नोंथांमोननो कल लेटार हरफिननाय जागोन मानो होनबा सार्कुलार खालामग्राफोरा गावसोरो एनभेलपआव एबा गावसोरो नोंथांमोननि एडमिट कार्डखौ एग्जामनि एडमिट कार्डखौ एनभेलपआव सोनानै हरफिना गावसोर गोसो जानानै बायनानै हरा बिसोरो ओंखायनो जोंहासो बायनानै हरखानांगौ आरो गासिबो डिटेल्स लिरना हरखानांगौ अब्ला नोंनि एड्रेसाव फैफिनगोन आरो दा बेबायदि खालामनांगोन ओंखायनो सिङाव सोनानै हरफा आरो जुदि नोंथांमोनहा अफिसाव थानानै हैयोब्लाबो नोंथांमोना बेखौ खालामनो नांगोन नोंथांनि एनभेलप सिङाव बे एनभेलप मोनसे सेल्फ एड्रेस थानाय नोंथांमोना बेखौ हरनो नांगोन अब्लासो नोंथांमोना नुनो मोननाय जाहैगोन अब्ला लोगोफोर दिनैनि साख्रिनि जानाखि रादाब बेनोमोन जुनियर एसिस्टेन्ट मोजांमोन साख्रियालाय नोंथांमोना जुदि नाजानो हायोबा मोननो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना बिनि डिटेल्सनि सोमोन्दै नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दङ डिसक्रिपसनाव लिंकआव हाबनानै नोंथांमोना थुनानै गाहाय नायलांनो थांबानो जाबाय बाहाय नायलांनानै आं जेखौ खिथादों बेबायदि डिटेल्स नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा आं जे लिंकआव होदों बिनि लास्टथाराव बोख्लायथारनानै नायोबा अफिसियेल एडभार्टाइजमेन्ट नुगोन अफिसियेल एडभार्टाइजमेन्टआव नोंथांमोना जेब्ला क्लिक खालामगोन मोनसे पेज अपेन जागोन बे पेजआ जाहैबाय अफिसनि सार्कुलार खालामनाय जानाखि नटिफिकेसन बेयो नोंथांमोननो नुगोन श' जागोन बाहाय नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै PDF फाइल मोनसे फट' दङ बेखौ नोंथांमोना नायनानै डिटेल्स लानानै एप्लाइ खालामब्लानो जाबाय आरो गुदि खिथा गासैबो बाहाय दंसिनबावो बांसिनै अब्ला लोगोफोर आसा खालामो नोंथांमोननि थाखाय जानाखि साख्रिनि जायफोर आसा खालामनानै दं नोंथांमोनहा बेखौ एसेबाबो हेल्प मोनगोन बेनि थाखायनो नोंथांमोननि सायाव गोजोननाय बावसिबाय नायनायनि थाखाय साबायखर बावबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै सोरबाया साबस्क्राइब खालामनानै ला दासिमबो नटिफिकेसन बेलखौ थुनानै होब्लानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।